आंनि मोनसे गोदान भिडिअ'आव आरो फिन बरायहरनाय थालायबाय। जाम्बाफोरखौ नेगासिनो दं, दाबो फैया। नेनो बागुलायबायसो। सानै दंफैयो, आयु खोमसिसो मोजांखौ नुवा। दाबो फैया। नेहोगासिनो जोंखौ। दसे बेरायहैसै बुद्ध मन्दिराव। दसे बार जाहैनि, बेलासिनि बार जाहैनि, बेलासिनि हाजोआव थान्दा थान्दा बेरायहैनि। फैगासिनो दं सानै, थाबायगासिनो दा। थांगासिनो मेन गेट मोनबाय नै, मेन गेट। जेरै थाङो बै हाजोआव बेरायहैगोन। मेन गेट बे बुद्ध मन्दिराव जों बेरायहैनो नागिरदों। आं सेकेन्ड टाइम जाबाय। थांगासिनो, थाबायगासिनो जोङो। ओरै हिनसाम हिनसाम दं नै। ओइ देखायना नामा? गाखोजेनबाय जों, गाखोजेनबाय बै गोजौआव। बिराद मानसि फैयो। दा बेलासि जाबाय नालाय नोगोर मानसि फैलायबाय नै। गाहायथिं भिउआ जा मानसि फैयो, जों एसे लेट जाबावबायसो। माखासेफ्रा थांफिनजोब्बाय सोरबा सोरबा। थांबाय नै भिउआ नै। मेंबायबो। Hola, các bạn mình ở đây. Một chiếc hồ này, một chiếc silo xe. Hôm nay được làm và tha. Chơi đây, silo xe. Sindel din ba? Kasi so high I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through. Times don't fly too high. Be sure to keep the ground in sight. Fly forever if you keep it tight. Love the world but keep the sky on your mind. Flying,
जेरावबो फट' शुट खालामनाय नुगोन जोङो दा नै रावगोन आरो गाहायाव नै बै दै दं बरिया मोजां बार खोलो खोलो जेरावबो भिडिअ लानाय नुगोन केमेरा खेबनाय नुगोन बेरायफैनो हागोन बिराद मोजां बेलासियाव साबसिन जायो आरो बेरायनो बार खोलो खोलो बारा एनि टाइम बारखायो आरो जोबोद मोजां थान्दा बार टाइम बारो बेलासियाव दैलिग बेरायफैथावथावनो बेरायफैबाय थाथावथावनो एसे खाथि मोनबा बेरायफैजाबाय थागौ मोजां मानसि फैयो अखा थाइफ्रिबावबायसो नै थांनांसिगोन अखा थाइफ्रिबाय जों थांफिनसै दा भिउआ सान हाबहां जाबाय आरो थांफिनसै जों दा थांफिनसै थास' बिबार लायनो नागिरदोंमोन थांसै ओंखारफिनबाय जोङो थांनोसै अखा हाबाय गाहायजों थांबाय जों नै बिथिं उन्दुदोंमोन नै दा गाहाय थांनानै बै फारसेथिं बेरायबावसिगोन मोजां फैगासिनो सिखाव लामाजोंसो फैबाय जों नै आइयो नै थास' बिबार लांफैदों जों थास' बिबार नै अन्थाइ गिदिर गिदिर गोजौ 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 अन्थाइआ नै गिदिर गिदिरनो थास' बिबार लांफैदों जों थास' बिबार अमा बेदरजों जानोहाय थास' बिबार लांफैदों थास' बिबारानो गैयानदां थास' बिबार खाफैनाया लामाखौ आन्दायबाय थाबायसो जोङो नै अमा बेदरजों जानांगौआ नैबेजोंसो दा एसे नुफोरलायलै थास' बिबार अमा बेदरजों जानो लांफैदों जोङो एखेबारे फिसा मोनजोब्बाय बरिया गोथौ हाब्रु गानांगौ होनोलाय मानो गाना थास' बिफांखौ फांसेबो नुवाखै थास' बिफांखौ दाबो मोना
बिफांखौ नुबावाखै दाबो फांसेबो बे अन्थाइ बारियावखि थास' बिबार मोनगोन बे आसाखौनो गैयालां होद मान्दे ना मा जाखोरा बेलाय मान्दे बायदि नुथारो माथो अ नारेंखल गय बागान बैथिं नारेंखल गय बागानजों गासिबो बे मोनजों नै दा थास' बिबार मोनहांबाय दे खाजेन दा हब मेरला दंबावो थास' बिबारा बे गोमोन गोमोनखौ लानो नाङा बावनो मेरला दं थास' लाबोखादों गिदिरानो सोरना थासिगोनलाय गिदिरखौ लाग्रोदो हरै दंजोबो नामा हरैजाय दंबावो नै फिथाइया नारेंखल गय बागान नुखायोरा गोमोन गोमोन जाजोब्बाय माखासे दासो थाइबावदों खांख्राइ दं नामा बेहायलाय नै खांख्राइ दं अमा बेदर मोनामो ओइ जा गोजौबाय मानसि फैदों जोङो बोरै गिदिं गिदा फैखो दे गोजौनिफ्रायसो फैदों नै जों गिदा फैबाय आन्दायाखै आन्दायनाया एस ओइस थांफिननोखौ दं ओइ हाग्रा बारि सिङावसो खाफैबाय जोङो एखेबारे बेंगालरनि थास' बिबार जानो नागिरदों जों बेंगालरनि थास' बिबार ओइ दैया ना गोगोम दंलै हरै बे गिदिरनाबो बारसे दंबावो नै बारसे नैबे बे हरैजों गैला नामा दाख्लैफोर खाफैयाखैथ' साबेसे थास' गाखोजोब्बायलां थास' गाखोजोब्बाय आं एबार बिबार मोनजानाय नंला हाग्रा बारिजों लेंबायलै बियो न' गैया नामा ओइस गय बागान नारेंखल बागान गोगोम गुवारखा 20-40 बिगासो दंदां गुवारखा गावसिना गिदिर गिदिर दंथारलै अखा थाइफ्रिबाय भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच आरो जायफोरा आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोफोर